आंचलिक पार्टी जदि जों एमपि बुथ थिनिबो जों बंनो आ जागाव आसुग्रि मायखौ सिनि त्रिपुरा दफा कमानाय आस्ते आस्ते ताइ सिनि जों गोबां मा नेशनल पार्टी खायका कांग्रेस खायका सीपीएम खायका बीजेपी फां खायदि हाइपानो जों सिनि त्रिपुरा दफान बगे कक सानायखौ आंचलिक पार्टी सिमिसि जों आम बगे आंचलिक पार्टी जों अ बुसकां इलेक्शन जों बंनो गोबां बुथखौ पाइनो सारेनसिबै सिनि सार बिसुकेतुनो जों गोबां मा बुथ पाइनानि सिनि त्रिपुरा हानि जत सिनि दफारावनो आं खुलुमै बंनो काहामखौ बुथ दैनो पाइनो बागै आं सिनि लुकुरावनो गोसारो ताइ ताम हके जों सारेनसि सारमेबार तो गोबां मा सिनि त्रिपुरा सान बागै बर सामु काहाम खलाय दङ आबो सिनि त्रिपुरा साराव नुगिया बंनो किसकान साया हानु किन्तु बर बुसुक सामु खलाय दङ हाइपानो अ बंनि सामुनो बर फुनुमाया सारमेबार जे समय बनी जागाव इलेक्शन पाइमेन परे ब आ जागाव बनी पाइमेन परे ब जे सामु खायके आबो जों सावैबानो बनो साबाया जों पैसा बसर बिएड पयना नंथों नार्स ट्रेनिं नांथों आइएस पयना बगे कुसबा सुबिदा करी 25 बছর बामफ्रोम सरकार साइ थांतिनि वो किन्तु ताबो सिनि आईपीएफटी बाय बीजेपी जुथ सरकार फाइनाय सिनि सारमेबार सं काहामनो सामु खाय दङ आबो सिन दफाराव आस्ते आस्ते सिसाइ फाइना नांगौ जोङो बुसकांनि लोकसभा इलेक्शनाव जों जेसकेबानो सिनि जातिनो मोथांनान बागै बुथ जों मारलायनाय बोखाबायावै जों जेसकेबानो जों अ सिनि त्रिपुरालेनि कक सानान बागै जों बरनो जेसकेबानो लोकसभा बुथ सिनि सारेनसि बाय सार बिसुकेतन जेसकेबानो जों बुथ मा पाइनाय तिनो तिनि ब्लाइखे जों वानसुगै गोबां मा वानसुग लायै ताइ जों अर सिनि आतिसा जों संगठन मिले लायै ताइ गोबां मा डिस्कासन बिसिंतै जों दिनै अर सिनि आवाय ख्लाइमुं सिनि स्रांसातिनि बिसिंतै जों आवाय खायनायनि बागै जों मा साइटखा जों दिनै अबनतै जों वानसुग लायखा तामो कन्डिसन नों दंखा सिनि जे आईपीएफ नि कन्डिसन तामो चलि दंखा ताइ आईपीएफ नि ताम नाहारमुं तामङै दंखा जों बसकांगो अब हाय गोबां मा जे प्रब्लेम काइसा कागलायमुं काइसा बरक काइसा नरलायमुं अम हाय गोबां नुगै दंखा अजराव इनके अजराव जों सिक्ला रंनि थानियो स्टुडेन्ट अर्गानाइजेसन थानियो बेलायके इनिशिएटिभ पार्ट नावै जों दिनै बसकां बासावै फाइनानि जराङै दंखा अबनि बागैनो जों दिनै अजराव जों प्रेस मिट खायनानि बागै जों मा साइटखा काइसा कुबिको साना थांके जों सामं ख्लायफ्रु चेंलायफ्रु जों बेलायके बरक कम काइसा पारारगो खायगेंके 5 जना 6 जना अम हायके जों चेंलायो अजरानि नगै थांके रुट ब्लक थांका जों आगरतला गोबां मा जों जे 23 आगस्टनि तुइ जों रेली खायलायका आफर बरक गोबां बांते बाङै फायका का अब बांमान बिसिङो तिनि जरावके करायरो अम हायङै दङ अब एक्चुअली जों कोनो सिनि अक्रा लिडार संनो जों चाया हनि साना थांया बा कोनो अन्य पार्टीनि अक्रा टप लिडार नो जों चाया हनि साना थांया कके जों सिक्ला रक ते स्टुडेन्ट अर्गानाइजेसन दो जों पजिटिभली वानसुगै बसकाङो आबुनानि अब राइट टाइम अ जराङै दंखा अम हायके जों नुगजा खातिनि का अबनि बागैनो जों दिनै अ चेनेल नाव जों बिसिंतै जों साख्लायनानै थाङै दङ ते साख्लायनाय मुसुं जत सिनि तिप्रासा सिनि बखानि सिनि तिप्रासा रंनि थानायाव जों अकंनो साना मुसुं जों दिनै ते काइसा अंके जों न गोबां मा जे बाक्सा डक्टर परि दंनाय बाक्सा फाटाराव परि दंनाय रिम्सराव परि दंनाय दङ बाक्सा बिएड खाय दंनाय दङ बाक्सा एलएलबी परि दंनाय दङ के बाक्सा शिलं अम हायके दंनाय दङ के बरकनि बिसिंतै जोंनो पजिटिभ बरक सुनो इनफरमेशन दङ ते बरक सुनो सावो जों आउट अफ स्टेशन दंमानि बागै जों फाटाराव परि मा दंमानि बागै जों साइमानो त्रिपुरालेण्ड नांगो अ त्रिपुरालेण्ड सारायसिनि फाइनाल सल्युशन आबोनो उनाय तिप्रासा यगनानि किरिमाइसिसानि यगनानि गताय सेफ गार्ड अब हायसिनि तिप्रासा रंनि बागै वानसारक बा येसि खसा खायजमान आबोनो यगनानि बागै नै आबो त्रिपुरालेण्ड नांगो हनि बरकबो जोंनो साहर ते साख्लाय ते नरक जोंनि जों नरकनि बिसिंतै बा नरक साख्लाय दिनि जोंनो बरक जोंनो कयहर गाबोन बागै ब्लाइके पजिटिभ साइन ताइ आ बिसिंगो जों साना मुसुमान इनके बरक जे जोंनो इनफरमेशन दखाबा जोंनो साहरका बरक हाइन साव जों परा पाइमानि यागलो जों जे एलएलबी फाइमानि यागलो जों दफान बागै सामं थांनाय लीडरशिप पारनानाय हनै बरक जोंनो साहर गाबो ब्लाइके पजिटिभ वानसुमानि
tai positive sung response man mani borok ni thani bo je pori tongnai education no je Khlai je abogoi tongnai rok ni thani bo hingke tai obono sung sika sung bo tini ojora o sung Khumulwng division Atisa rok sung obono wansuk step obono sung wansugo sini okra rok sini je top leader tongnai rok borok ni boys ba bong ni ayok bo borok paithak dige bo jora o sogoi tongai kha aboni bagai sung borok suna je Tipralandni value phunoka Tipraland tamu important abono phunoka abono sung narangna bagai abono sung tisana bagai tai abono sung leadership parnana ni bagai sung tini ojora o sung buskangma basao tai buskangma phayo hingke aboni bagai no tebo sung kabono leadership sung sini edisi area no sung JSK pano sung mas namnai Tipraland abo JSK pano sini responsible tongo tai angni jibo tai sung oro sini Khumulwng division hundi tai joto Atisa joto youth young generation rongni wansuknani nango obono sini kono lama krei sini kono option krei tai Tipra sarok yognani bagai hingke sung karakni manani wansaro yasi khose khaijana yognani hingke sung Tipraland simi nango kabon bagai sung leadership partner ni bagai sung wansuknai tai sini jora phaikang ke lukurong thani obon sung koinamo sungo sung jora phaikang ke sung leader ni basanai dokhana narana bagai basanai tai Tipraland sangna bagai basanai hini ang obo tin srangsa tin throte ang obono saklayo hambai sungo buskangni 2019 लोकसभा इलेक्शन अब सिनी तिप्रा जाति न मथांनाय बागै जों सिनी बरक सिनी तिप्रा हा तो आस्ते आस्ते कमाय दं अ हानो जों तामखौ तुमनाय हंगांका जों सिनी अक्रारक जों जे Tipralandni जों इमां खुनुगै क्लां थांका आ इमां न ताबो खानो माने जे तामना जे आ Tipraland न हामजायार जे वानजै बसंग सबायना मागै अनेक चालुगै दङ सिनी बरनि बिसिंति बो चालुगै दङ गमातिके चालुग दङ बर इनखौ Tipraland माने आमा एरें याबले जों Tipraland मागै अनेक बरक बखरक फाटिका बुजाखा तामंखा पुरा माइ मासेया तंखा साया तंखा लांतां लाइखा तामंखा ताबुक सरकार बो फाइका सरकार फाइनाय तामो आस्ते आस्ते सिन बरक कयजना फिरुगै दङ आं बरनो अकक सानामु चंगो जे महात्मा गांधी आगे जों इंडिया न फ्रीडम रिक्लाम थाका बिनि कक्टेर सानामु चंगो strength does not come from winning your struggles develop your strength when you go through hardship and decide not to surrender that is strength abo tam sanai fan chini fan strength fan amo paima bai phimi kaplaing ma bai simi phaya abo जों struggle खाइते सिथिन आमो फानसिनि तेबो फाननो छिजागो ताइ आबो एकदम कष्ट मस्त खे जों आमो सारेन्डार खायावैनाय जों थांमाने आबोनो चिनि फान इनखाय आ जराव ताबुक अ तामनु जाका मान्दा मात्र बसर कासे सिखौ आ बसर कासा बाय तामले जे सरकार फाइनाय ताम खायमानाबा हायफानो चिनि अनेक किसु जे खाइतों चिनि मेबर सा जे मिनिस्टार boto minister angka amon bo minister chawine tam khaika B.Ed porinani almost 500 student baira B.Ed porinan chance mangka IAS o jaga Tiprao 45 jona oro poritongo tai baira bo rohjaka 17 jona moto inka haikano chung education na puila develop ma khaike nai chung education develop khaike angka chin borok khaina siwi phaike borok bo chin dofane bagai bachanai samung khainai e ama haike chini Tipralandni proses amo asa choli tong inka Tipraland tini sanka tini no mang khamti able aste kese a Tipraland ni mane samungno khaijagai tong ta inka tini ango sang satini khuptei amono sanamu chungo je chini je leaders rono kisa jora rona ningthung lukurona amo ang koinamu chungo inka aboni bisingtei chini buskangni je chobarogo तेबो जों बाक्साखाय जोंनो जरा थुं